बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। भारत भुटान सिमनायै बस्ता गुलि बारुद आरो गोहोगोरा रकेट लान्सारनि बेरखोन्दा बोखांनो हादों। बे गोबां बिबांनि बेरखोन्दाखौ भारत भुटान सिमना तामुलपुर दरंगा मेलानिफ्राय बोखांनो हायो पुलिसफोरा। बाक्सा जिल्ला एसपि राजेन सिंह आरो तामुलपुर एसडिपिअ रुपज्योति कलितानि बिथोन बादियै कुमारिकाटा पुलिस थानानि नीलज्योति नाटा दरंगा मेला पुलिसनि हेफाजाबाव हमनो हायो बै गोबां बिबांनि बेरखोन्दाखौ। पुलिसा बोखांनो हादों 200 केजि गुलि बारुदनि बेरखोन्दा, 84 mm सेलनि बेरखोन्दा थरबा, गेदेर सेलनि मोनथाम, थर 151 TPT बेरखोन्दा। दासिम जाथायजों सोमोन्दो गोनां सानै सुबुंखौ पुलिसा हमनाय जादोंब्लाबो संदान नांगौनि थाखाय मुंखौ पुलिसा फोसावनाय जायाखै आरो बिसोर सानैखौ पुलिसा सोंथि खालामगासिनो। दिनै 12 अक्ट'बर बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि उनाव जोनोम मोननाय बर'नि हाथियार दैग्रा आफाद एनएलएफपिनि दिनै सेथि गायसन सान। एनएलएफपिनि सेथि गायसन सानखौ क'क्राझार सान्दामारिनि डिजिनेटेड केम्पआव फालिनाय जायो। गिबि गायसनथि सानाव एनएलएफपिनि सोद्रोमाफोरा थै दान होदों। लोगोसे एनएलएफपि आरो सरकारजों सावरायनाया सोलिगासिनो होनना एनएलएफपिनि दैदेनगिरिया फोरमायदों। फैगौ 30 अक्ट'बराव खुंजानो गोनां आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ साखाफारा जाबाय। बेबादि समावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बेरफुसार बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङो दि हिमन्त बिश्व शर्माया बिथांखौ बजबना लानो नागिराखै, हाग्रामा महिलारियासो जबरदस्ति गावखौ लानो होनना नारसिनबाय थादों। बिथांनि सायाव जेफोर एलिगेशन्स दं बेफोर गासिखौबो इनकुवारि खालामोब्ला जेल जानो गोनां जानो हागौ। बेफोरनिफ्राय गावखौ माबोरै बासायगोन? जबरदस्ति हिमन्त बिश्व शर्मानि आथिङाव हमनानै खुलुमथाबनानै सिथाबनो हायो नामा मोनसे नाजानाय होनना। फैगौ 22 अक्ट'बराव आसामाव खुंजानो गोनां टेट आनजादखौ फावसायबाय। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रानथ पेगुआ टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय बादियै गुदि आरो गेजेर फरायसालिनि थाखाय टेट आनजादखौ 31 अक्ट'बर खालारखालि खुंनाय जागोन। बाक्सा जिल्ला तामुलपुर बिसायख'थि फोसावदिं मावख'आव बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारिया बाहागो लानानै बेरफुसार बिबुंथि लाखियो। जिएसपि दोलोआ फैगौ उफ्रा बिसायख'थियाव बिजाथिलाइ गथायनायखौ लानानै बिथाङा बुङो दि जिएसपिआ बिजाथि आर'जलाइ होनायखौ थाबैनो बोखांना लांनो नांगौ, नङाब्ला बिटिआरआव बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि जथायै सरकार खुंनायनिफ्राय ओंखारनांगौ होनना। लोगोसे तामुलपुर बियापाव बिटिसिनि बारग' इएम गणेश कछारी आरो बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया बिजाथिलाइ गथायनायनि सायावबो बिथाङा बुङो दि गणेश कछारी आरो इमानुएल मोसाहारिया इउपिपिएलनि थाखाय जेबो फेक्टर नङा, मानोना बिथांमोनखौ दोलोआ मदद होआखै। जुदि बिथांमोनखौ दोलोनिफ्राय मदद होनायमोनब्ला एसे साननो गोनां जागौमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।